हेलौ लोगोफोर, आंनि मुङा दावहारु गयारी। आं दिनैनिफ्राय इउटुब चेनेलाव गोदान गोदान माखासे भिडिअ, सर्ट भिडिअ बा माखासे धोरोमनि रावफोरखौ हगारनो सानदों। बांसिनै बाथौ धोरोमनिफ्राय बा बर' हारिनि धोरोमनि बागै आं बिजिरनो सानदों। दा सिगाङावनो जा दाजा आङो बुंगोन, नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो हागोन। माने इसोरा सोर? हु इज गड? जोङो गोबाङानो आन्दायो इसोरा सोर। गोबां धोरोमाव गुबुन गुबुन रावै बुंदों। सोरबाया बुंदों, खृष्टान धोरोमाव बुंदों जिसु ख्रिस्ट', बिफा फिसा गोथार जिउ, बिफाया गोजौआव थायो, फिसाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट' आरो गोथार जिउआ जोंनि मोनफा मोनफा गोथार जिउ। बाथौ धोरोमाव बुंदों बाथौ बोराइ, बियो बहा थायो बेखौ मिन्थिया। मुसलमानफ्रा बुङो आल्लाह, हजरत मुहाम्मद। माखासे हिन्दु धोरोमाव बुङो जेरै शिब महादेव आरो राम कृष्ण बायदि बायदि। नाथाय आं दा आंनि कनसेप्ट बायदियै आं बुंनो सानदों इसोरा सोर? हु इज गड? आंनि बायदिब्ला गड इज जिर', इसोरा लाथिख'। गिबियाव इसोरा जेबो मुं गैयामोन, लाथिख'सोमोन। बेखौनो मानसिफ्रा लासै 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 माबा मोनसे जागोनदां, माबा मोनसे दंदां सानै सानै मानि मानिबोदों आरो। जेरै गोदोनि लेखाफ्राव माखासे हिस्ट्रिफोरखौ फरायोबा मोनो धोरोमा माबोरै जाग्रोआ। गोबां रोखोमनि धोरोमा लासै लासै जाबोदों। जेरै हिराक्लिटास मोननि समनि लेखाफोरखौ नायोब्ला हमनो हायो। सक्रेटिस मोननि सिगांनि लेखाफोर, माखासे धोरोमनि लेखाफोर लिरनाय दङ हिराक्लिटास मोननि समनि, बेफोरखौ नायोबा हमनो हायो। दा आं बुंनो सानदों दे हु इज गड? इसोरा सोर? आं बुङो बेखौनो, इसोरा लाथिख'। जेबो गैयामोन, लाथिख'मोन। जेरै इसोरनि मुङाव बा लाथिख'आव से होयोबा बा उनाव पइन्ट होयोबा, 1 होदेरोबा बा 2 होयोबा, 3 होयोबा माबा मोनसे भेलु गोनां जायो। सिगां जिर'मोन, जिर'नि उनाव होयोबा पइन्ट गोनां जायो। थिग बिदिनो इसोराबो मा लाथिख'सोमोन। बिनि उनाव माबा मोनसे मुं होबाय मानसिया, सुबुं माहारिया। जेरै जिजास क्राइस्ट, आल्लाह, बाथौ बोराइ, कृष्ण, शिब महादेव बायदि बायदि मुं होबाय। बै मुं होनायावनो मा इसोरनि मुं जाबाय, बेखौ गिनो सोलोंबाय। बेनो मा, बेजोंनो इसोरा जाबोदों। नाथाय इसोरा लाथिख'सोमोन, इसोरा गैयामोन। दा आं बेबायदि सानो आरो बेनो खोथाया मा, जेरै दिनै आङो मोनसे लेखा लिरना दोनोबा सासे मानसिया ओरैबायदि गोमोरनो गोरोंमोन आरो ओरैबायदि जानो गोरोंमोन, बे बिराद पावारफुलमोन, ओरैबायदिमोन, गोमोरनो रोङोमोन, इसोरजों रायज्लायदोंमोन, ओरैबायदि खालामदोंमोन। बेखौ लिरना दोनोबा, आं लिरोबा आरो फोसावोबा दिनै रावबो फोथायनाय नङा बेखौ। नाथाय थाउजेन्ड्स इयार्सनि उनाव बा 100 बोसोरनिथ' नंला र', 500 बोसोर बा 1000 बोसोर, 1000 इयार्सनि उनाव जों बेखौ फरायोब्ला बै समनि फैगोन उननि 1000 बा 1000 इयार्सनि उननि मानसिफ्रा मा सानगोन? नंगौमोनलै, गोदोनि मानसिफ्रा फोथायहैहांगोन। बेफोरबायदि जाबोनाय मोनसे मा होनो बेखौ, हिस्ट्रि बायदिसो। बेखौनो जों दिनै लानानै सुबुं माहारिया बिराद दावराव दावसि जायो, गावजों गाव नांलाय खमलाय जायो। जोंनि धोरोमा साबसिन, बैसिनि धोरोमा साबसिन। दा बेखायनो मा, गड इज जिर', इसोरा लाथिख'सोमोन। नाथाय बियो मुं होबाय, मुं होनानै मा जाखो? इसोरनि मुं जाबाय। माने गड इज देयर, इसोरा दंसै बेनो। नाथाय जों मोजां सानोबा गड इज जिर'। दा बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्टनि भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन धोरोमा मा, माने व्हाट इज रिलिजन, बेखौ नुनो मोनगोन। दा आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।